आं बारा गोबाव जायाखै खोनानानै नै फ्राय आधा घन्टासो 1 घन्टासोनि सिगांल' बाथ्राखौ खोनादों जे तरुन बर'आ माने रुंसारि जाबाय होननानै मानसियाथ' बहुद दिन बेमाराव दंमोन खिन्थु बेमार थासेयावबो बेमारखौ लानानै बियो साहित्य सभानि बिदि किसुमान दायित्वखौ बियो मावबोगासिनो दङ। दा बुंनो थाङोब्ला तरुन बर' रुंसारि जानाया ओरैनो बुंनो थाखाय बुंनाय नङा माने थिग माबायाव सासे मोननो गैयै मा होनो बेखौ माने अमुल्य सम्पद जों बर' साहित्य सभानि कर्मि बे जिनिसा मानसिया बे रुंसारि जाबाय बे अत्यन्त मोनसे खति जाय खतिखौ सुफुंनाया गोब्राब जेरै जोंनि बर' साहित्य सभानि सिगांनि माखासे थैलांनाय रुंसारि जालांनाय जे बिहुराम बर' नायबा मा होनो बिनेस्वर ब्रह्म बायदि बायदि किसुमान मानसिफ्रा जेरैहाय थैनानै थांबाय दा बिसोरनि जे खहाखौ जेरैहाय जों भग खालामगासिनो दङ दाबो थिग बेबायदिनो जों तरुन बर'नि थैनायनि जे खहा बे खहाखौ जोङो सुफुंनो हायै बिदि अबस्थायाव दं आरो जों मोनबावनांगौ माने निस्सय बिथाङाथ' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि माबायाव बिबानाव थानानै गेरेमसा बिबानाव थानानै अनेक गोबां बेबायदिनो थुनलाइ सोरजिनायाव बिथाङा जोंखौ हेफाजाब होबोदों बिनि गिदिरथार आरो दा बिथाङा बर' थुनलाइ आफादनि अबेनिफ्राय बुंनो थाङोब्ला गोदोनिफ्रायनो गोसोखांनो हायै बिदि अबस्थानिफ्रायनो बिथाङा बर' साहित्य सभाजों बे लिंक दङ बर' साहित्य सभानि स्टुडेन्ट लाइफनिफ्रायबो दङ जेराव इउनिभारसिटियाव फरायो थिग बे समावबो बे साहित्य सभाजों बियो लिंक लाखिनाय बिहुराम बर'मोन बायदि मानसिफोरजों लोगोआव थाफानानै जेब्लायबो गुवाहाटियाव हेफाजाब होबोदों आरो बिदिनो बर' साहित्य सभानि माबानाव गोनां किसुमान बिबानफोर जेरैहाय जेरै बर' साहित्य सभानि मोनसे जे मुखपात्र आरोखि खुगा लाइसि जेरखम माने मा होनो जे दिबदखौ बिथाङा गोबां बोसोर बिथाङा सालायबोदों दैदेनबोदों बिनि बादैबो बर' साहित्य सभायाव बिथाङा सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा माबामोन केसियारबो बिबान लानानै बियो साहित्य सभाखौ बियो मावबोदों आरो बेनि अनगायै बिथाङा आं लोगो मोननायनि बिथोरावहाय बिथाङा फ्राय मोननै टार्म बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट सेन्ट्रेल कमिटिनि बे बिबानखौ बिथाङा रुजुबोदोंमोन आरो बिनि बादैबो आं बिथांखौ नुबोदों जे माने बिथाङा प्रेसिडेन्टबो जानानै जोंनि बर' साहित्य सभाखौ मैखोमै बिथाङा दैदेनदोंमोन दा फैयै जिथु लास्टथिंजाय फैयै उनथिंजाय बिथाङा माने साहित्य सभानि माबा आफादगिरिनि बिबाननिफ्राय माबानानै बारग'नानै बिथाङा बे बर' आयदा जे बर'आदि जोंनि मा होनो भारतीय संबिधाननि मोनसे अष्ट अनुसूचियाव बे रेकगनाइज मोनसे लेंगुवेज जाहैबाय आरो बिनि जोहै जेरैहाय माने साहित्य एकाडेमियाव मोनसे जायगा मोनहैबाय बर'आबो दा बे बर्डनिबो बिथाङा कनभेनर जाबोनानै बर' साहित्य सभानि माने बर' थुनलाइनि गोबांथार बिथाङा खामानि मावबोदों हेफाजाब होबोदों जेबो थुलुंगा होबोदों दा बेबायदि एसे उद्योगि मानसि खुब अभाब बिदि मानसिया दिनै जोंखौ माने खहा खालामनानै रुंसारि जालांबाय जोबोरैनो दुखुनांथाव आरो